गरमनि थाखायनो खामथाबजोब्बायलै मोखांफ्रानो बोरैबा नुजोब्बाय। केमेरायाबो दाम खमनिसो नालाय। खुलुमबाय, चेनेला गोदानसो आंना। दासो फुरुन जादों। लासै लासै माबायदि जायो, माबायदि एक्सपार्ट जालाङो नायनांसै। टाइमाबो बारा होनो हाथ'वाखै इउटुबाव। एसे फ्रि टाइम नायग्रोनि र', लासै लासै मा जालाङो। सिगां समावबो एसे बानायखायोमोन आं बानायनाया, ओमफ्राय बारा एक्सपार्ट नङामोन आरो। थेवब्लाबो मबाइल आगोलनिया बारा मोजां नङामोन नालाय, लाजियोमोन खेबनो। मालायना HD क्वालिटि जाजोबो, ओमफ्राय 6,000 7,000नि माबायाथ' भिडिअ माबा केमेराफ्राथ' मोजां नङामोन नालाय, लाजियोमोन आरो बानायनो। लाजिनो नाङा आरोखि भिडिअ बानायनो। क्वालिटि मोजां जा गाज्रि जा, भिडिअआथ' हिटखा। नायलांसै माबायदि जालाङो आंनिया। ओरैनो टाइम पाससो, थाखा फैसा एसेबां मानि खामायनाय नङालै। माने गेमखौबोथ' गेलेनो रोंला नालाय, जाहाथे बरिं एखमबा समावहाय टाइम पास खालामनो थाखाय बेखौ एखमबा समाव केमेरा खेबसै, एडिटिं खालामसै, हगारसै, बेनो। फैसा खामायनायखौथ' बहा हाबावनो, रोंजोबाबो एसेबां मानि। मोखाङानो बोरैबा नुजोब्बायलै। सान्दुङानो गोसाथार नालाय दासिमबो खमायदों आं, जारलासो। एसियावबो थानो मोना नालाय। आं दा लागायफारायाव अमा लायनो थांसिगोन, अमा फिसा। फाराम खालामनोसै आं, फाराम। गभर्नमेन्टनिफ्राय देनां अननाय मोनो खोमा। आंथ' नायनो सोलाबा, न'नि मानसि सानै बेखार दं। गावसोर दंसोयो, बायना लुबैसां। Sonangni hainari बेदरखौनो गारसै होनबा। baidi sona serang purnina अखाफोर गावदा लामायाबो एरा दिनै मारै जाखो, थाबायना फैनाय साबसिनमोन। मोनथारसै लामायाबो अयथासार गाज्रि। आयै फैजालालै बेजों। मेंबायलै। लागाय अमा गाबनानै थानो हानाय नङा नामालै सच्ची। जेराव अमा जागोन नामा साननायानो। ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है। बोरो अमायालाय आंना जाबायना सिङावसो ओंखामखौनो होआखैदां। ओंखाम होआखै। आयु गिलुबालु जाहोनो हाया जाखो आंलाय। जाहोनो हानो हाया जाखो। थैखाबाय। न'आवनो थानो हागोन ना हाया जाखोलै गाबनाया। आयु थैखाबाय। हरद' माहाजोनालाय जाबाय दाबो। र' फैसा लायगोरनां। अमायाथ' गिदिरानो थिगैनो दं।
बेसेबां होनदोंमोनलाय ओइस बा बिखुनजोआ खिबिदि जाबाय बायो बिखुनजोसो जायोलै आंहा जिबनाव अमानि बिजनेसखौ मावफेराखैमोन आं नायनायसै बोसोरसे उनावहाय माबायदि फिथाइ थायो बिसिबां माने माबसे फिसा होनो हायो नायनि दाख्लैबो लायबावदों गामि खाथियावनो मासे दिनै मासे आरो लायबावगोन मासेबाव नायनायनि माबायदि सोलियो बिजनेसा मावा नङा दस्रा बिजनेसखौथ' मावबोबाय दस्रा बिजनेसखौबो नागारजाया न'नि मानसिखौ एसे बेस्थ' खालामनो नागिरदां बेखार जाद्रायबाय बांद्राय बेखार दोनबाय थायोब्ला अलसिया जायो नायनो बाबाय आं ओंखायनो अलसियाखौनो जाबायथाय उन्दुबाय बुंबाबो मा मोनबावनो बुंनानै जेबो लाब गैखाया ओंखायनो आंनि साननाय आरो साक्सेस खालामनो हागोन ना हाया 1 इयार्सनि उनावहाय नोंथांमोननो मोननो नैबे दानि नैबे भिडिअखौ शेयार खालामसिगोन आङो माबायदि फिथाइ थायहैयो नायनायसै आंनि बिजनेसा माबायदि डेभेलप जायो सिगांनिफ्रायनो बेफोर बिजनेसखौ रोंनांगौमोन दासो गोदाव सोराव अमा दाम बारा जालाबायनायखाय गोसो जालाबायदों होनना बुंजालाय लांसिगोन आंलासो साननायानो बिदिनो मालाय मावनानै एकदम बिजनेसानो फ्लप जाखाबाय बेबायदिखौसो गोसो होफ्लांखोना माखोथाय आङो सोमोन्दैलाङो एखमबा नायनायनि थेवब्लाबो आंनि गोसोजों एसे सेस्था खालामनि आंनि एनार्जिजों न'नि मानसिफ्रा रागा जोंना मायो एबार मोनथिसिगोन बायो ना मायो गावबागाव खामानिखौबो नागारजायाबो नालाय जा राजा मावनांगौ जायो गावनि बिजनेसखौ बा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय